Hello, लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो आं बान्दे बसुमतारी स' आं दिनै सासे एक्ट्रेसखौ देखायगोन आरोना बिथाङानो जाबाय खांफुनाय सासे एक्ट्रेस बिथाङा दा आङो नैबे बोसोराव रोंदों बोथोरा बिराद गरम नालाय ओमफ्राय शुटिंनि थाखाय जोंहा माने अलमोस्ट मेकआपआ कमप्लिट जाबाय आरो गोसो होनानै नायदो जाहैबाय आं नै भिडिअ गावदां एक्ट्रेस गरमना शुटिंखौ दसे उनाव लानोसै होननानै आंलाय सानदोंमोन बे सिख्लाफोरखौहाय एखे रियेल Thank you, madam. Thank you. एखे हिन्जावफोर नुखायो दा नै सिख्लाफोरसो होनखागोनहाय आयो नुवाखै बे थुमफ्रुफ्रु एखे मिलायसोखायो नै मोसानाया आयै बेलाय हिन्जावखा एखेबारे हिन्जावानो हिन्जावफोर बायदि नुखायो आरो नाथाय आंलाय सानदोंमोन एसे गोजाननिसो मानसिफोरखौ खाथिनिसो नै बाबा ग्रुप डान्स मोसादों मालाय नायबायखौ दा खाथिनिसो जोंनि 1 किल'मिटारसोल' गोजाननि आरो आंलाय सानदोंमोन जोंनि उसुं खाथिनि गानै बेथ' दख'ना गानो खानायफ्राबो जि मोजां दालाय खाथिनि जेबो देरनाय मानाय माथो बेसे गोजान जायो हिन्जावफ्रासो हास्लाबा आरो बिसोरजों सिख्लाफोरसो सोरबाफोर सिख्लाफ्रा बिसोरजों देलायनायावबो हास्लाबनाय नङा होखावखायो मोसानाया नै आयै मालाय लिपस्टिकआबो सेकलाय दख'नाजों एखे एखेलाय मालाय लिपस्टिकआ मोजाङै नाय नोंसोरो गासैबो बयस गोजासो बरियाहाय नङा दे मोजां जादों देखायनो हानाया बेबायदि बारे बेलाय नै नों मालाबा नायखांबावबायसो आयौ मोसायो आरो ओमफ्राय मोसानायखौ मोजांथार कमफर्टेबल आउटस्टेन्डिं होननांगोन आरो आउटस्टेन्डिं आंलाय सानदोंमोन क'क्राझार जोंनिसो जायगानिसो नै मानसिफ्रानो एलबाम दिहुनबाय बिथांमोना एलबाम नै आदानो गोदान बाव सापर्ट खालामलायदो बिथांमोनखौबो नायनानै डेन्जारहाय आयो सिख्लाफ्राबो हानाय नङाहाय फैबाय रानिया खालामला नै सोरजों फैखो नों जेननायसै एबार सिख्लाफ्रा ओमफ्राय बाबायालाय वाव बरियाहाय एलबाम नायनायनि ओरैबायदि ना ससियेल मिडियाफ्राव भाइरेल जादों मालाय बिथांमोना मोजाङानो जादों गाननाय जोमनाय गासैबो मेटसिं जाजोबो मालाय आथिंनिफ्राय लाना खर'सिम बेखौथ' करियान एक्ट्रेस बायदिसो नुयो नै खानाय गुसुङा सुपार फंबायमोननिसिम सुपार डान्सार वाव आसरितसो नै जानजिफ्राबो आखाइफ्राबो जाजोबखायो माथो बिखासो मावबावबायसो बाबारे था सिख्लाफोर नोंसोर हानाय नंले नै अरिजिनेल सिख्लाफोरसो ओंखारना फैबाय माथो मोसानायफ्रावबो नै रावबो हानाय नङा बिसोरजों बुजिब्ला